ना lihat dulu बड़ा हरामी हो बेटा साइडआव थानानै बिराद गरम दिनै थानो हाया गरमानो हेलौ लोगोफोर दिनै गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दा नै जों दिनै दङ बग्रिबारि मन्दिराव फैदोंमोन दाबो सहैयाखै नै लामायाव बार जिरायदों बरिया जायगा बियो प्लेसआ नालाय मा जायगाथाय आंबो मिथिया बे जायगानि नामखौ थान्दा मोजांथार दा जों थांफिनसै नै बाहाय दसे जिरायखांबाय बिलाय थांफिननो नागिरबाय नै दा नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ लेट्स गो सफैबाय नै मन्दिरा ओइयाव गोजौआव दं सफैबाय जों हाबैसै सिङाव दा नै जों सिङावहाय सफैबाय दा सिगां आथिं आखाइ सुग्रोना लानोसै बेनि उनावहाय जों सिङाव हाबहैगोन आरो बेजों मोनसे खावलायनाय सोरबाफोर दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामना हो लोगोसे बेल आइकनखौबो थुना ला थ' अब्ला जागायनोसै बेयावहाय बोरमा बोलि होयो बोरमा दानो बाहाय दा नै मेन मन्दिराहाय नैबेनोमोन दा 12टा जाबाथाय थाब बन्द खालामो दा जों सफैनाया 12टानि उनावसो सफैदों आरो जोंबो लोगो मोनफैस्लाबासै नै दा 12टा बारनाय लोगो लोगो बन्द खालामो फुजा दिनफ्रावबो थायोमोन खोमा दा फुजा जोब्बाय दा 12टासिमल' थायो जाहैबाय दा बेखायनो सोरबाफोर फैनो गोसो जादोंबा 12टानि सिगां फैयोब्लासो फुजाखौ फैनो मोनगोन नैबे मेन मन्दिरावहाय आरोना नायलांबाय थादो अब्ला थांबाय सिङाव मन्दिर दं बहायबो दाहाय हाबैगोन ओरैजाय थांग्रोनि दा फैनायाव फानसै वाव नाइस फर्स्ट टाइम फैफेरबाय आं बाहाय फैफेराखैमोन माबा खालामनो दा फैनाया फार्स्ट टाइम खिनायदों खिबायब्रा बे दाबो दावखोग्रोनानै बिलाय दा फाग्ला खिबायब्रा बे हेल' लोगोफोर आं फैफेराखैमोन नै फार्स्ट टाइम सफैबाय गोजौ गाखैबावसै देग्लायसो फार्स्ट टाइम फैफेरदों आं बाव
আছে তোমার ওদের অর্ডার আছে 25টা হ্যাঁ ওরা বলছে 25টা প্যাকেটকে আপনি 30টা বড়ি খাও মাথা নিয়ে বিরাট নেই আল্লাহ নাই Ahora. 그전에 변화 없이 가민 Wow, fresh. Hwibai. Minggu berat nih. Kacau. Bisa ya? Bisa ngapain lah guna. नैबेनि मन्दिरा हा सिङावसो दंहैयो नै नायदो हा सिङावहाय एसे गोथौआव दंहैयो आरो हायावहाय आं देखायनि र' Sigurnya aku. हाबैसै बारा सिङावहाय बिउटिफुल मा दं सिङाव जेबो गैया अबेसो दं बिमा मनसा मा होनो मा मोनजादों ओरै फैलाय ओइ मा खारलाबायखो बुरबक खालामबायसो Hwibai Hwibai Wow Puja होखांबाय जोङो दा नै थांफिनसै बेनिफ्रायहाय ससे थांबावनानै सानगाहाट महामाया मन्दिर दंबावो बेयावबो जों हाबलांगोन दा बेनि भिडिअखौ आं दा खोन्थाथ'लिया दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअआव फिन लोगो मोनगोन